मायथाइनिफ्रायनो उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि मावबोबाय थानाय बासिराम बसुमतारिया 2022-23 मायथाइनि साबसिन फोरोंगिरि बान्थाखौ बिटिआर सरकारनिफ्राय आजावनो हादों। नंगौ, बिटिआर सरकार आरो सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव 2022-23 मायथाइनि फोरोंगिरिफोरनो साबसिन फोरोंगिरि बान्थाखौ मैया बाक्सानि सालबारि कलेजाव फोरोंगिरि सान फालिनायनि गेजेरजों साबसिन फोरोंगिरि बान्था होनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों। मख'नांगोन दि बिटिआर सरकार एबा सोलोंथाइ बिफाननिफ्राय गुदि, गेजेर, गोजौ आरो जौसिन गेजेरारि फरायसालिफोरा साफा साबसिन फोरोंगिरि सायख'नाय जादोंमोन आरो बेनिनो गोलाव सम उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि मावनायनि गेजेरजों दिनै बिटिआरनि मादाव गेजेर एबा साबसिन फोरोंगिरि बान्थाखौ उदालगुरि जिल्ला अरांनि बासिराम बसुमतारिया बिटिआर सरकारनिफ्राय आजावनो हादों। मख'नांगोन दि फोरोंगिरि मावनायजों लोगोसे थुनलाइ सिबिनाय, हारिमु सिबिनाय, समाजनि हाबा मावनाय आरो बर'नि गुबुन आफादाव बिबान लाबोना मावबोनायनि उनाव समाजजों खाथि सोमोन्दो लाखिनानै दिनैबो गोबां नांथाब नाजाबोनाय खामानि मावबोगासिनो बासिराम बसुमतारि बिथाङा थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजोंनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय मंगल चन्द्र ब्रह्म बान्था आरो 2021 मायथाइयाव उदालगुरि जिल्ला बेंगिरिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव पाब्लिक सार्भिस एबा सुबुं सिबिथाइ मान बान्थाबो आजावनो हादोंमोन। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों साबसिन फोरोंगिरि बान्था मोननो हानाय बासिराम बसुमतारिया मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। आं माने बे बुब्लियाव बुंनो सानो दि आंनि मोजां मावनायनि फिथाइ हिसाबै सरकार जानो हागौ बेखौ आंनो होदो। मानो होनना बुंबोला आङो जाबादि फोरोंनांगौ बिदिखौ फोरोंदो, ओमफ्राय स्कुलाव बायदि हाबाफारि जायफोर थायो बेफोरखौबो मावनाय जादों। दा बे हिसाबै सरकारा माने बिनि सायावहा नोजोर होनानै बे बान्थाखौ होदों जानो हागौ आरो। बे बुब्लियाव आं बुंनो सानो आं दासिम माने गोबां बान्थाखौ मोनदो नंमारगौ। बेनिफ्राय मेरिट अफ सार्टिफिकेट बेखौ माबानिफ्राय मोनदो, सर्बानन्द सन'वाल बिथाङा होबाय। बेनिफ्राय बेथिखालि मंगल चन्द्र ब्रह्म बान्था मोनबाय। बेनिफ्राय मंगल चन्द्र थुनलाइयारि बान्थाखौ आं बे उदालगुरि जिल्लानिफ्राय मोनदों। आरो बेनिफ्राय मा होनना बुङो बेखौ माने आङो माने पाब्लिक सार्भिस बेखौबो मोनबाय। आरो बेनिफ्राय मैयानि बान्थाखौ मोनबाय। बिनि मादावबो आङो गोबां बान्थाखौ माने मोनदों आरोखि। आं दायो उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालि धुपगुरियावहा फोरोंगासिनो दं। 1991 मायथाइनिफ्रायनो बेवहाय फोरोंबाय थादों। आं दासिम गांदाइन बिजाबखौ लिरनानैहाय सेबखांबाय। माने गिबिसिन बिजाबावमोन आंनिया आंनि जिउ दिङा खन्थाइ बिजाब। बेनिफ्राय माने लिरै माने गोबां बिजाबखौनो साफायबाय आरो गांदाइन बिजाबखौ। बे बिथिङाव आं बुंनो लुबैयो दि आङो फरायसुलिफोरखौ गावनि फिसाबादि फोरोङो। माने सम बादियै क्लासाव थाङो, सम बादियै माने जाबादि खामानि थायो बेफोरखौ मावजोबो। बेनिफ्राय बिदिनो माने बिजाबफोरखौ आं हैयोमोन बिअ सारनोबो, आरो बेथिंगालि असिनि सारनोबो हैयोमोन। बेथिंगालि बे जोंनि EM सारनोबो होदों। आरो बिदिनो माने गोबां सुबुंफोरनो होयो। जानो हागौ बिदियावनो माने बिथांमोना आंनि बिजाबखौबो नायबाय। ओमफ्राय आङो बे सुबुं माहारिजोंबो मोजां सोमोन्दो दङ समाजावबो, बे हिसाबै माने आंखौ बिथांमोना सायख'बाय जानो हागौ आरो। बे बिथिङाव आं बुंनो सानोदि माने आङो 1989 मायथाइनिफ्राय माने 91 मायथाइसिम माने लोगो आफादगिरिमोन जोंनि उरां आन्सलिक फरायसा आफादनि। बेनिफ्राय आङो बे बाथौ आफादनिबो आफादगिरि जाबोदों। जोंनि बर' प्राइमारि उरांनि प्राइमारिनिबो आङो माबा जाबोदों, आफादगिरि जाबोदों। बेबायदिनो माने गोबां बिथिङाव माने माबाफोरजों समाजजों आङो लोब्बा दङ। बे हिसाबै माने
दासिमबो लोब्बा थाबाय थादों आरो आङो मैया फोरोंगिरि बान्थाखौ मोनबाय मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों मानो होनना बुंबोला जानो हागौ आंनि साधना आंनि माने मोजां खामानि मावनायनि फिथाइ हिसाबै माने बेखौ आङो मोनदों आरो जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक